फैगासिनो दं क'क्राझाराव गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय आसाम ब्रिलियान्ट एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालि। आसाम ब्रिलियान्ट एकाडेमिनिफ्राय जिल्ला थाखोनि स्कलारशिप टेस्ट आनजाद लानाय हाबाफारिया गोबांमानि फरायसाफोरा बाहागो लाफैनायजों खुंफुं जाबाय। आरो फैबाय थानाय समाव आसाम ब्रिलियान्ट एकाडेमि फरायसालियाव मुं थिसननोबो साखाफारासै। आसाम ब्रिलियान्ट एकाडेमिनि स्कलार टेस्टखौ क'क्राझार कमार्स कलेजाव खुंफुंनाय जादोंमोन। आसाम ब्रिलियान्ट एकाडेमिनि स्कलार टेस्टआव थाखो 10नि फरायसाफोरा खमैबो सा 300 गोसो गुदुं फरायसाफोरा बाहागो लाफैयो। खुंफुंनाय स्कलार टेस्टआव आयदा बायदियै लानाय जादोंमोन बिगियान, समाज बिगियान, सानखान्थि आरो इंराजि। मख'जाथावदि बे आनजादाव 1थि रेंकनिफ्राय 20थि रेंकसिम उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनो राङारि बान्थाबो होनाय जागोन। बे बान्थानि फारिलाइया जाबाय 1थि रेंकआव 5,000 रां, नैथियाव 3,500 रां, थामथियाव 2,000 रां, 4थि रेंकनिफ्राय 20 रेंकनि थाखाय 1,000 रां होनाय जागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना HSLC आनजाद लिरगोन बिथांमोना साबसिन हामसिन सोलोंथाइ लानो आसाम ब्रिलियान्ट एकाडेमियाव मुं थिसननो हागोन आरो आसाम ब्रिलियान्ट एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय 7002115404 एबा 9954323833 जानबुं नम्बराव आबुं सुलाद लानो हागोन।